खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायना लाबाय आसा खालामो 31 डिसेम्बरखौ नोंथांमोना मोजाङै मोजां बारहोहरबाय होननानै आरो दिनैनि नैबे 1 जानुवारियाव नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोननि जि साननाय हनाय बेफोर गासैबो जाफुंसारथों बे 2020 बोसोराव आरो बे बोसोराव नोंथांमोननि गोग्गो मेलेम लानानै गोग्गो साननाय हनायफोरजों जाहाथे गोग्गो देहाजों बे 2020 बोसोरखौ बारहोलांनो हायो आरो नोंथांमोननि साननायफ्रा गासैबो जाफुंसारथों बेखौनो आं इसोरनि सेराव आखाइ खबजोब्बाय आरज गाबो स' दिनैनि भिडिअ लोगोफोर आङो दयाङाव थांनानै गोबां नोंथांमोननो भिडिअ होबाय थादों दयांनि जि पिकनिक प्लेस होननानै आं नोंथांमोननो खोन्थाबाय थादों खिन्थु आङो नोंथांमोननो बेबायदि 1 जानुवारि बा बेबायदि पार्टि जानाय समनि बा पिकनिक जानाय समनि जि मानसिफोर गेदारिं जायो बेनि जि परिबेस जायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो हायाखैमोन स' बेखायनो आङो दिनै बे 1 जानुवारियाव माबायदि जायो परिबेस बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था थ' लेट्स गो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै स' लोगोफोर नैबे जाबाय मणिपुरि गामि नै जों जा लासै सायलायखादों गोजांदोंना जिनो स' लोगोफोर नैबे जाहैबाय बिद्यापुर बेवहाय बांगालफोर मैखोम दङ मोनाबिलिबाथाय बाजार जायो आरो बेवहाय जों बेयावनो एसे माबा माबि लानोसै जाग्राफोर ओमफ्राय थांबाय थानोसै आरो बेनो जोंनि खन्द'आव एसे गिदिरसिन आरो बाजारा बेयाव गोबां हारिनि मानसिफ्राबो फैयो खिन्थु दखानिफ्रा गासैबो बांगाल गोजा आरो नै दायो जों फैयै फैयै सफैबाय लोगोफोर नैबे जाहैबाय लिफेन बस्ति नागा भिलेज आरो बियो जोबोर समायना चार्चआबो गिदिरथार बेफोर गासैबो नुनायफ्रा बेफोरो गोजा गोथां नुलाबायनायफ्रा गासैबो लाइट गोजा दाखालि ख्रिस्टमासनि थाखाय साजायनाय डेक'रेसन खालामनाय आरो लामाया हले एसे गाज्रि आरो नै अन्थाइ गोजा लामाफ्रा नङाबाथ' जोबोर मोजांमोन नागा गामिफोरखौबाथाय जा साइज नुखायोलै एकदम क्लिनथार आरो एकदम नागा भिलेजफ्रा नै बिबारफ्राबो जा साइज साइज लामाफ्राव नैफोर गुफुर गुफुर नुलाजोबनाय बेफोराव गासैबो लाइट गोजाबा आरो बै नैबे बे टायारसो गारि टायार मानसिफ्रा गोजांबाथाय गारोसो ना मालाय बिसोरना बेजोंनो डेक'रेसन खालामदों दायो सफैबायमोन नाथाय बे सिङाव नागाफ्रा गावसोर माबा मोनसे दावराव जालायबाय थादोंनो बेखायनो जोङो बे नैबे अन्थाइ खुवारि बेयाव दंथ'यो जोङो सिङाव हाबहैथ'वाखै आरो दा ओमफ्राय मानसिफ्रा सोरबा सोरबा थांफिनजोब्बाय गिनानै सोरबा सोरबा फैगासिनो दङ दाबो थ' जोङो दसे थाथ'बाय बेयाव नायगोरनि सिटुवेसना मोजां जाब्ला जों थांसै नङाब्लाथ' आरो थांजानाय नङा बिसोरजों स' दसे बेयाव थाथ'नोसै ओमफ्राय दा बैयाव मेन जायगाखौ देखायगोन आरो आङो मानसिफ्राथ' बिराद दङ दसे थाथ'बाय थादो जों दा सफैबाय जायगायाव बेनिफ्राय बेयो पार्किं प्लेस बियो बेयाव गोबां बाइकफोर दोनगासिनो दङ ओमफ्राय बेयाव खुनु पार्किं फिस लाया आरो ओरैनो जास्ट दोननो हायो ओमफ्राय दोननानै सिङाव पिकनिकखौ जाहैबानो जाबाय आरो स' दावराव जादोंमोन एसे दा सिरि जाबाय नुनो मोनदों आंनि बे उनाव बे ब्रिजआ हेंगिं ब्रिज बियो थ' बेवहाय दिनै जागाखौनो मोनलायाखै जोबोद मानसिफोर दङ दिनै गाखोलाय मालाय ओरै थांलाय फैलाय खालामगासिनो दङ बै नुहुरदों नोंथांमोना बैयाव मानसिफोर दङ आरो ओमफ्राय जोंबो गाखोनो हायो ना हाया नाजानि ओमफ्राय गाखोनो हाबा गाखोनोसै ओमफ्राय नङाबा बै गोजाननिफ्राय दिन्थिनोसै बे ब्रिज मोनसेनिफ्राय ब्रिजनि खाथियाव थानाय नैबे ब्रिज मोनसे बे RCC ब्रिज बानायगासिनो दं जाफुङाखै दाबो नोंथांमोना मोजाङै दिन्थिगोन बेयो RCC ब्रिज आरो ओमफ्राय बेनि खाथियावनो नै हेंगिं ब्रिजआबो जे दङ थ' बेयावबो मानसि गोबां नै थांलाय फैलाय
मानसिफ्रा खारलाजोब्बाय नै बैजाय पिकनिक जाग्राफ्राबो बैजाय दङमोन माखासे खारलाजोब्बाय आरो ओरैजाय माखासे दङ बैथिंजाय जोबोद अखा हाबाय नालाय बोथोरा माबायदि खालामनो हाखो देग्लाय निउ इयारखौ मानसिफ्रा खारदावलाजोबगासिनो दङ सोरबा सोरबा जागासिनो दङ सोरबा ओंखाम थोरसिफोरखौनो गारनानै खारलाजोब्बाय आं बेयाव थाबाय थाबा जानाय नंला गाहायाव थांसै आंबो ओमफ्राय ओरैजाय खेबसे दिन्थिना नायनि आं नोंथांमोननो नाय अखा हाबाय माने अखा हाजोब्बाय बोथोरा दोमैलुखामोन अखा हानो बायदिखामोन दायो मानसिफ्रा हनै बोस्रांलाजोब्बाय माबा माबिफोरखौ ओरैनो नुदोंना नोंथांमोना हनै खारदावलाजोब्बाय मानसिफ्रा जोबोद गाज्रि खालामबाय अखा हानानै दा मानसिफ्रा खारसाजोब्बाय ओरैजाय फोरसा फोरसि जाजोब्बाय जोंबो नैबे गेग्रेब देरायाव दसे हाबफैथ'बाय अखा सिगानो थाखाय सिजोब्बाय सेस गस्लाफ्रा बेनिफ्राय दायो मानसिफ्रा सेस खारलाजोब्बाय बबाव एरसोजोब्बायथाय मानसिफ्रा मिथिला ओमफ्राय दसे उनाव आङो बे अखा हागाखांबा मोजां परिबेसखौ नोंथांमोन दिन्थिनो नाजानि नोंथांमोना दसे हाबदो हागाबाय ओमफ्राय जोङो नायफिननोसै ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबावनि आरो आङो दाबो आंथ' बे ब्रिज सानिफ्राय दिन्थिदों ओमफ्राय गाहायनिफ्राय नोंथांमोननो खेबसे दिन्थिनो नाजानि नोंथांमोन नायलांबाय था ओमफ्राय बेखौ दिन्थिखांनानै आङो आंनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनो नाजागोन आङो नायनोसै दा अखाया एसे हागाबाय एसेसो दंबावो दंनाया अब्लाबो नायनोसै आरो एसे सिजानानैबो नोंथांमोन दिन्थिनो नाजानोसै बे एसे बेलेगमोन दा नैबे दैमायाव थांनाय लामा नैबिजाय बेयाव दा दैमायाव थांगोन आरो जों बे दैमायावसो गाहायावसो पिकनिक जागासिनो दं नालाय आङो बे गोजौनिफ्रायसो दिन्थिदोंमोन ब्रिज सानिफ्राय दा ओंखारलांगासिनो दङ एसे स्लिप जाबाय नै एसे मान फिस्लायनो नागिरसै अखा हाना होबायना दा बेनिफ्रायनो अन्थाइफोरखौ बेजों लाङो बे लामाजोंनो गाहायसिम ओंखारलांना दिन्थिनो नाजानोसै आरो जोङो बाइकखौ लानानै ओंखारबोबाय दायो न'आव थांबाय थानोसै आं सानो नोंथांमोननो गासैखौबो दिन्थिजोब्बाय जाखिनि दिन्थिनो गोनां बेखौ आं नोंथांमोन दिन्थिबाय आङो खालि सिगां गोबां ओरैनो भिडिअ'ल' बानायबाय थानाय जादों बेबायदि पिकनिक जानाय टाइमाव बा निउ इयार टाइमाव आं बेयाव भिडिअ बानायनाय जायाखैमोन खालि नोंथांमोननो बुंबाय थानाय जादों दे बेवहाय जोबोद मोजां प्लेस दङ पिकनिक जानो थाखाय बेखायनो आङो स्पेसियेलि बे भिडिअखौ बानायबाय दिनै दायो जों न'आव थांबाय थानोसै आरो फिन खेबसे नोंथांमोननो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय लोगोफोर हेपि निउ इयार आसा खालामो बे निउ इयारा नोंथांमोननि थाखाय मोजाङै जागोन दायो थांबाय थानोसै जोङो बेनिफ्राय नोंथांमोना जुदि दिनै आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो लोगोफोरजों शेयार खालामनो हागोन आरो नोंथाङा माबाफोर बुंनांगौ दंब्ला कमेन्ट खालाम आरो मोनसे खावलायनाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो खाथियाव थानाय बै बेल आइकनखौबो थुनानै अल खालामना गालां बेखिनिखौ नोंथांमोननिसिम खावलायनाय जाबाय जोबथायाव बेखौनो आसा फारिबाय लोगोफोर बयनिबो थाखाय गाहाम जायो बे देग्लायनि 2020 बोसोरा बाय बाय लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनसिगोन